फुंगो आनी थानी कैसे खबर फायो फरेस्ट डिपार्टमेंट नि होते जे जों कैसे जगह गांजा तांगन नांनाय नों लोकल थाना हिसाबै नों जोंनो लिड माखायनाय चिन लगे माफायनायनि साखा बिनिफ्राय आं नायसिं दंखा बर'फोर फायसपयखा जोंनि खवाइनि डिएफओ फायसपयखा तेलामुरानि एसडिएफओ फायसपयखा खवाइनि एसडिएफओ फायसपयखा विभिन्न जागानि जोंनि पूरा खवाइ डिस्ट्रिक्ट नि रेंजर फायसपयखा बर हिउज नम्बर ऑफ ऑफिशियल ताई फरेस्ट गार्ड फायसपयखा प्राय 40-45 जना बर फायसपयखा सपयमा लगे लगे सराबसानि परे बर बीएसएफ बुतुबुखा बीएसएफ उला आं साइमान थांखा जे आ बीएसएफ रो चिनि yang border ni belsorar बीपी नि आन्दानि बीएसएफ रो फायखा yang जे border तंनाय रो बर बकबो फायखा बर 16-17 जना फायखा ताई आनि लगे जेहेतु आं बरम लगे थांना तंमाबा आनि अरनि स्टाफ बनादिनि साखांके बां आनि अर जे तंमानि बरनो तलाङै जों थांखा थाङै बरनो लिड खायतलांगो आबो बरनो इनफरमेशन बर लिड खायतलाङै मेलकाबारि थांखा थाङै जों गारि बरक जे जागा तनि म जागा गारि तनखा तनि जों पारा बिसिङाव हाबै आरो गोबांमा खेतमा लायखा खेतो जे तंमानि जों तानै रिखा आरो बुहं कत कतनो जों अनुमान प्राय 4000 4500 बुफां रखना आबो तानै फिरो गुइतं फुरो चिनि थाने खबर फायखा सार बरक चिनि गारि सबायखानि पारान बरक सबायखानि जों फायै गारि जे जागा तनमान जों आ जागा फायखा आपुर फायपुरो पारान बरक 60-70 जना रक फायै आरो जों आक्रमण खायमा बागैनो चिनि खरकनि चिनि दल जे थांनाय रक फरेस्ट डिपार्टमेंट नि बरक तै बीएसएफ बरक खरंनै न इंजुदुंखा जों बेलायनो आरो परिस्थिति हामियानि बागै जों आरो टिआर ग्रेनेड रक जों फाटेरिमा पुरा जों आरो नि नर जागै जों सेफ जागाव सपायखा हायफोन चिनि गारि जों आरो तुबिमालिया बर गारि बुखा गै आरो जतन नष्ट खायजोंनि बागै उलो जों गारि न दजात लाङै जों आरो नि सिपखै तुखा तुमा परे जों आरो सपायखा फरेस्ट डिपार्टमेंट नि सिबर कासे कमप्लेन दिखा कमप्लेन लिबै जों आबनो स्पेसिफिक केस रेजिस्टार खायखा ओ केस ताबक इनभेस्टिगेशन चलनाय आसुतु तिननि चार कयता गारि बहु जाका टोटाल गारि दुइटा गारि बुखक जाका इंजु दंखा खरकनै ठीक है।